लोगोफोर आंना मोननै चेनेल दङमोन ना बै मोनसे चेनेलाव अनसुलि आइ गदाय स्टोरीखौ हगारोमोन आरोना लोगोफोर नाथाय दा आङो हगारनो हाला माने मोननै भिडिअ बानायनो जोबोद गोब्राब जायो आरोना समबो मोना लोगोसे आरो देहाफोराबो बारा मोजां नङा बिनि थाखायनो आङो दाखालि मोनसे भिडिअ हगारनाय जादोंमोन आरोना बिब'नि अननायखौनो माने लोगोफोर चेनेला जाहाथे मोजाङै थाथों होनना आङो हगारदों आरोना माने भिडिअ हगारथाराबा आरो उनाव चेनेला माबा मोनसे जालांगोन ना बेनिखायनो आङो भिडिअ हगारनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय आङो दा बे बिब'नि अननाय स्टोरीखौनो पार्टसेनिफ्राय हगारनो सानदों आरोना आंथ' लोगोफोर ओरैनो हगारनासो दोनदोंमोन आरोना जाहाथे चेनेला मोजाङै थाथों आंथ' बिदिनो 100ताफोरल'सो भिउस जागोन सानदोंमोन आरोना नाथाय 1K बारदों आरोना सोरबा सोरबि गोदान मानसिफोराबो नायदों खोमा नोंथांमोना कनफिउस जानाङा दे माने आङो चेनेला मोजाङै थाथों होननानै भिडिअफोरखौ दा हगारनो सानदों आरोना लोगोफोर भिडिअ हगारथाराबा चेनेला एसे प्रब्लेम जायो माने थाथों बै चेनेलाबो थाथों पार्ट 1निफ्राय आङो हगारसिगोन आरोना बै चेनेलाव नोंथांमोना आरो सानगोन ना मा हगारखांनाय भिडिअखौनो हगारफिनदो होननानै बेनि थाखायनो आङो दिनै खिन्थाना दोनखाबाय आरोना पार्टसेनिफ्राय पार्ट 1निफ्राय आङो आपल'ड खालामसिगोन आरोना बै चेनेलावबो माने सोरबा सोरबि गोदान मानसिफोराबो नायदों आरोना बै चेनेलाव बेनिखायनो आङो पार्ट 1निफ्रायनो हगारसिगोन ओमफ्राय लोगोफोर बै मोनसे चेनेलाव हगारनाय भिडिअखौ आङो बिब'नि अननाय होनना होला आरोना थाम्बनेलाव अननायल' होसिगोन नोंथांमोना कनफिउस जागोन नालाय बिब'नि अननाय होबाथाय बेनिखायनो अननायल' होना दोनगोन आङो दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामथार दे नोंथांमोना नायनानै लाइक कमेन्टखौनो होनो नागिरथारा न'आव फैग'नो हानायखाय एसे मोजां मोनबाय दे थेवब्लाबो बोरैबाबो मोनदों लांदां रावबो गैयैखाय आङो दा आदैलानाव थांनो ना न'आवनो थानो न'आव हारसिं थानोबो एसे बोरैबा मोनो बे साननैसोआ न'आवनो थाथ'नोसै आङो फैसाबो गैया 300ल' दङ बे 300जोंलाय आं खैदिन जागोन दे आं सानदोंमोन आफा गदाया मोजां होननानै नाथाय गाज्रिनिख्रुइबो गाज्रिसिन आङो आइनोबो खिन्थानो सानदोंमोन नाथाय आइया आंखौ रायगोनसो आब'आनो आंखौ फोथायाखै आरो आइया गागिनि फिसायनि बाथ्रा बियो खोनासंगोन खोनासंनाय नङा बिसोरथ' मोजां न'आव थानो मोननायखाय जानो मोननायखाय मोजां गाज्रि जेबोखौनो सिनाय हाला आइयाबो रायजाबाबो जेबो बुङा बिनिया बिखुनजोआ एसे बोरैबाय बुङो थेवब्लाबो आइया जेबो बुङा मोनैयाव मोननाय रखम मोनदों खोमा लोगोफोर आङो दाखालिबावै जांग्रावनि बिफा जादोंमोन दै नाथाय दिनै आङो जारौनि बिबथै जानोसै आरोना जांग्रावनि बिफाया गुबुनसोमोन आरोना आं बावना दंमोन माने खिन्थाखाबाय आरोना लोगोफोर नङाबा सोरबा साननो हागौना बेलाय माथो जांग्रावनिसो बिफामोन होननानै कार्टुन केरेक्टारफोरानो खमथारलै लोगोफोर एकदम लानायखौनो बेनिखायनो मालाबा लाफ्लांनाय जायो जारौ नोङो औ आफा फैबाय आङो औ नोंसोरलाय माथो नोंसा आइजोंसो दंहैयोमोन आदै आं न'आव फैबाय हारसिंनो मा नों हारसिं फैदो दुमफाया फैदिया ओहो आदै आब'आ फैयासै औ नोंलाय मानोथ' हारसिं फैखो थानांगोन नोंबो नों न'आव हारसिं थानोसै होमबा उफाय गैया आदै आं ओजों थानानै मोजां मोनाखै एसेबो मा मोजां मोनाखै नाथाय माथो दं न'आबो बिराद गिदिर बिल्डिंसोनो ओमफ्राय धोनिथारनो आरामसे जानांगौ थानांगौ मानोथ' फैफिननांगौ दे आं मोजां मोनाखै आफा ओजों थाहैनानै आरो आं आफा गदायखौ मोजां मोनाखै बारा मा औ आदै जोंना आफा गदाया एसेबो मोजां नङा बिनि आखलफोरानो एसेबो मोजां नंखाया बिदिसो होनबा आंलाय मोजांसो सानदोंमोन आंलाय बाख्नायबासो थादोंमोन बा बिसोर सानैखौ गनायना लाबाय दे होननानै दंफायालाय मानोथ' फैदिया होमबा बिनि आखलफोरा मोजां नङाबा बिबो फैफानांगौ औलै आदै आब'आ थानानै मोजांसो मोनदों ओजों बेसेबा मोजां मोनदों बियो मोजाङै जानो लोंनो मोनबाय दङना न' मोजाङाव थानो मोनदोंना बेनिखायनो मोजां गाज्रि जेबो बियो माने साननानै मोनाखै खोमा दा नोङो सोरजों थागोन होमबा लागिबा आङो बेयावनो थागोन थेवब्लाबो आङो गराय आफानमोननि न'आव थांला एसेबो मोजाङानो नंखाया आखलफोरानो बेखौनो आब'मोना जोबोद मोजां होनना सानबाय थायो नाथाय आंसो मिथिगौ आदै औ एसे बुजिबाय दे आङो नाङा दे थांनाङा बेफोरबायदि आखल गाज्रि मानसिफोरनि न'आव थांनाङा जारौ थां नोङो नङाबा जोंहानावनो थाहैदो सिख्ला मानसि बिदि हारसिं थाबाय थानाङा न'आवबो जागोन दे आदै आं थेवब्लाबो माबा सानथामसो थानोसै नामा न'आवनो बेनि उनाव थांगोन दे आदै नोंसानाव थाहैगोन आङो दे थाहैबानो जाबाय थेवब्लाबो बिदि हारसिं थाबाय थानाङा जारौ जोंहानावनो थाहैदो औ नोंसानावनो थाहैनोसै आदै औ मिथिगौ आङो मादैया एसे बोरैबा थेवब्लाबो नोंथ' मोजां ना आदै आरो आङो जा खामानि मावनो होयो बेखौनो मावगोन ना
होमबानाथ' आंखौ मादैया मोजां मोनगोन ना जेबो बुंनाय नङा आरो जुदि मालाबा गोरोन्थि मावफ्लांबा जुदि जायोबाबो सहायना थानांसिगोन आरो थेवब्लाबो आङो बै गब्दामोननि न'आव थाङा दिनै थानोनो सुखुवाखै आङो जारौ गैयैखाय बै बिमाया मानो लाखिनो हायासै आंखौथ' बादो बिसोरथ' लाखिनो हानांगौमोन ना माने एसे मोजां मोनाखै आं न'आव थानानै जारौ गैयैखाय बिनि मोखांखौ नुबासो गोसोखौ आं एकदम सान्थि मोनोमोन बारदांगे ओइ बारदांगे खोनादोंना खोनायाखै ओइ बारदांगे सरि गुन्दी बुरिया खोनायाखै नामा इदै मायो आंखौ गाबज्रिदों ओहो नोंखौ गाबज्रियाखै मोदायखौसो गाबज्रिदोंमोन आङो साला खेबसे गाबज्रिबाथ' खोनायानो 100 बार गाबज्रिनांगौ नोंखौ नङा खोनायाखैमोन आङो बिफा बेंगि जाबाय साला नोङो बुरिनायखाय आरो मा हा फिसाजोखौ मानो लाखिनो हायासै बेखौ मानो थांनो होनांगौ दा बियो ओजों मा जाहैगोन हा हारसिं बोरै थाहैगोन आरो बिमानि बिबथिया गाज्रि होनना मोनथिनायनि उनावबो मानो थांनो होनांगौ मानो हगार हरनांगौ मानो लाखिनो हायासै फिसाजोखौ आंलाय बेखौ थांनाङा होनना बुंखादोंमोन माथो दा खोथा मानियाबा मा खालामबावनो आवगायानो ओंखारना थांखाबाय दोंनो आंलाय उन थांनानै बुंबावदोंमोन गाबज्रि हरबावदोंमोन थांनाङा होननानै नाथाय दा थांबाय मा जाबावनो लिंहर फन हरनानै लिंहरबाव नङाबा लायनो थां मानि फैया बियो मानो थांनांगौ बियो हा मा खमि मोनदों बियो जोंहानियाव मा नांगौ बेखौनो बायना होबानो जाबाय आं होगोन फैसाया माने आं बेखौ गावगायनि बिफा रखमावनो मोनथिबाय आं बिसोरनि दा बिफा आंहा दायथ' दङ बेथ' आंखौ बिफा साना दोननाय नाथाय आंखौ बेखौ फिसाजो बायसि मोनना लायोना फिसाजो सानो आं बेखौ नाथाय नोंसाजोआ जेबोखौनो बुजिया आं मोनथिगौ बिफा नोङो बिसोरखौ गावगायनि असे फिसाजो बायसि अनो होननानै बुंलायाबाबो जायो नाथाय बै जारौआनो अख्रा दुमफिया बेफोरबायदि नङा बियो बुजिनो गोरों नाथाय बे सासेया बुजिनोनो रोंथारा ओरैनो देरगारदों गोख्रै बेखौ फन हरनानै लिंहर आरो फन हरनानै लिंहरनायाव फैयाबा बेखौ लायनो थां फैबावगोन नालै मानो फैयाबा जागोन नामा हा ओजों सोरजों थानो नागिरदों बियो खस्थ'नो मानो थांनांगौ न'निफ्राय मा खस्थ' मोननाय बियो मा दुखु मोननाय मोनजादों मोनलोंदों नांगौ होनबानो दख'ना गस्ला बायना होयो बिफा बायसि अनो आङो नाथाय आंनि अननायखौ मानो एसेबो बुजिया बियो बुजिनांगौ ना फन हर आरो लिंहर ओरै असे नङाबाबो अनज्लायलायनानै थागोन सानदोंमोन हेपि फेमिलि नाथाय मानो बिदि खालामनांगौ बियो दुमफेखौ नुवाखै मालाय दुमफेखौ न'आव थांनायनि नामखौनो लाया दं न' हा मा दङ न'आनो माथो गोबाय बायला जिलासो नोंसानाथ' मोजां नङायानो बिबथैलानि न'आबो माथो मोजाङानो नङा बायला जिलासो औहाय एकदम जाम्बिथार गथ'आनो जाम्बि जाम्बा बेफोरखौ बादहो फन हर आरो लिंहर फिसाजोआ थां माथो नायबाय थाखो जागोन दे आंसो मोनथिगौ आंनि गोसोआदि बोरै मोनदों जारुआ थांनाय लोगो लोगोनो थानोनो सुखुवाखै आङो सोरनि मोखां नायनानै थानो सुखुनांगौ दे आङो हा नोंनि मोखां दै फान्थाव लथायनायसो नोंनि मोखाङा सोरबाखि नोंनि मोखांखौ नायनानै गोजाना थानो हायो हा आरो फिसाजो गेदेराबो दुमफेफे साइस गैया नाथाय आंनि जारौ सनाया एथ' समायनामोन थांबाय साला बियो आंखौ नागारनानै खुदुम जाया बिलिर जाया जाला बिफा सानानैथ' बियो आंखौ खुदुमनो होनांगौ ना एथ' अनो जाम्बिमार बे जारौआ जिखिजाया आंनो जारौखौ नांफिनगौ बे न'आव जारौ सना नों एथ' बिदिना नों आंनि अननायफोरखौ मानो बुजिया मा होनना बुंदों नोङो जांग्राव नोङो गब्लिखौ हाबा खालामगोन औ खानजं नङाबा आं बरावबो हिनजाव मोननाय नङा आं जुदि हाबा खालामनो हायाबा आंहा इयुनाव मा जागोन आंखौ सोर नायगोन नों साननानै नाय आंनो सासेबाबो हिनजाव नांथारगौ दा हिनजाव नांगौ होनबा नाथाय अबाव मोनगोन आङो मोजां सिख्लाफोरखौथ' मोनखाला बेनिखायनो गब्लिखौनो आं हाबा खालामसै बैनि खानजं गब्लि फैगासिनो नों माबा दे बुंना होदे आं बेखौ गोसथो होननानै आं बेखौ हाबा खालामगोन होननानै मा आंग्रा मांग्रां बुंबाय थायो नोंबो जेबो आंग्रा मोंग्रां नङा खानजं नों जुदि आंनि लोगोना बेजों आंखौ बानायना होनांगोन बैनो फैगासिनो दे थां बेखौ सोंहैथां आं बेखौ गोसथो होननानै खिन्थाहैथां थै आं रायजागोन खोमालै ओइ नोंखौलाय मानो रायबालाय आंखौ रायगोन आरो एथ' हिनजाव फाग्ला जाबायना नों जांग्रावहा आंनि जायगायाव थाबासो बुजि मोनगोन मानसिफोरा औ आं फाग्ला जाबाय बैनो मोनफैबाय गब्लि माथो बाल्थिं लाना फैदों आङो मोसौनो दै दौनो फैदों र' खानजं नोंसालाय माथो मोसौ गैयामोन खोमालै मोसौ गैयामोन नाथाय दिनै सानथाम जाबाय जोंहा आदि लाबोदों र' ए नंगौ गब्लि माबामोनलै मायो माबामोनलै मा माबामोन
गब्लि नों आंखौ गाज्रि मोननाङा दे माने आंबो बुंनो होनायखायसो बुंनो नागिरदों नोंखौलाय मानो गाज्रि मोनलाबायनो दे खानजं बुं गब्लि नोंखौ जांगावा गोसथोयोनोलै मा बेफोरखौ मा फाल्तु खालामबाय दङ नोङो हो आं फाल्तु खालामाखैलै गब्लि मानसियानो माबा लेंग्रा जानायनिफ्राय खालि हिनजावल' गाखोबाय थाग्रा जादों हिनजाव नांगौ हाबा खालामना लाना आंखौलाय मानो नांगौ जादों बेनोलाय सानसे समाव आंखौ जेरैबायदि मुगैयोमोन बियो दालाय आंखौलाय मानो नांगौ जादों आं गोसोथोआलै बेफोरबायदि मानसिफोरखौ मा औ खानजं बुंबानो जाबाय आं बेखौ गोसोथोआ होननानै बियो आंखौ जेरैबायदि मुगैयोमोन जोमोदै गारोमोन आरोथ' आंखौ सोबादोंमोनबो बेफोरबायदि मानसिफोरखौ नाङा आंनो बेनो गुबुन सिख्ला नागिरना हो मोनगोन दे खाफालाव दङबा मानो मोना लेंग्राबाबो मोनगोन नाथाय आंनो नाङा नांमारा होनबा लेंग्रा जानायखाय नांला नामा बिदि जेबो नङा खानजं जाग्राया जुदि आंखौ बै टाइमाव लानायमोनबा बा आंखौ बिदि मुगैयामोनबा आं बेखौ लागौमोन लेंग्रा जाबाबो खरा जाबाबो नागारनाय नङामोन आङो नाथाय बियो आंखौ ओरैबायदि मुगैदोंमोन सानसे समाव हाया आं बेफोरबायदि मानसिफोरखौ आं बेखौ गोसोथोआ होनना बुंबानो जाबाय खानजं खानजं मा बुंखौलै हा माथो थांबायसो मोसौसो दै दौनो फैदोंमोन बियो मोसौ दै दौनो फैदोंमोनबा होमबा मानो थांखो दै लाङालासिनो मानो थांखो ओमफ्राय मा बुंखौ हा आंखौ नांगोन ना नाङानो र' थ' बिजामादै मायो आयौ नोङो आंखौ माथो होआलासिनो ओंखारबोदों नै नोंनि थाखाय टिफिन नोङो मोनासो सफैगोनबालाय नों सानसेया मा जागोन बिजामादै आइ बिखुनजो आं बाहेरावनो जागौमोन हटेलफोराव जागौमोन आयौ नाङा बिजामादै नोङो हटेलनि ओंखाम जानाङा हटेलनि बुस्थु जानाङा नोंखौ माथो डक्टरा एकदम नर्मेल जानो होदोंनो बिनिखायनो एकदम नर्मेलै बानायदों आङो दा नोङो हटेलाव जाबाथाय आरो नोंना उदैया गाज्रि जालायगोन नै बिनि थाखायनो आङो नोंनि थाखाय नर्मेलै बानायना हरदों थारैनो आंना आइ बिखुनजोआ मासे मोजां एथ' अनमारो आंखौ बिजामादै हा माथो सानबाय थाखो नै लादो जेबो सानाखै आइ बिखुनजो नो बेखौनो जाबानो जाबाय आङो नोंनो रुटि गांनै हरदों ओंखाम एसे हरदों ओमफ्राय दालि आलु एसे बेखौनो जाबानो जाबाय बाहेराव जानाङा दे बिजामादै हटेलफोराव एथ' मस्ला मस्लि होयो थाव होयो बानलु होयो जानाङा बेफोरखौ नो बेखौनो जा उखैबानो जाबानो जाबाय दे आइ बिखुनजो जाया बाहेरनि बुस्थु जेबो जाया नोङो संना होनायखौनो जागोन आं जाखानाङा नोंना ओरैनो उदैया गाज्रि जाखाना दंखायोमोन ना नों जुदि आरो दिनै जाबावना होयोना आरो बांसिन जाबावगोन नोंनो माथो उदैया मोजाङै हामनायानो थायाखै बिजामादै नों आरो बाहेराव जानो सानदों आरो नोङो आंखौ माथो होआलासिनो मानो फैनांगौ आं नोंनि थाखाय बेफोरखौ बानायबाय दङ नों आरो आंखौ माथो होआलासिनो फैबायना बियानिया थांबाय होनना खिन्थानायखायसो आं एकदम हाखु दाखुनो बाहेराव फैदों माथो होबोदों आं खेबसे नों खोनायासै खोमा आइ बिखुनजो आंनाबो बुरिनायखाय खोमायानो मायबा जाबाय खोमाहाय बेनिखायनो खोनायाखै नों जेबो बुरियाखैलै आइ बिखुनजो नों दाबो जोबोद बिउटिफुलै दङ माने नों जोबोद साफा समायनायैनो दंथ'यो सिख्लायैनो बुंनो थाङोबाथ' नोङो गांजेमा गोसोम रानिनिख्रुइ साबसिनसोबाव माने नोंखौ साइससिनसो नुयो आयु नोंबोदि खोथा बुङो बिजामादै आं सिख्लायानो गैलाहाय बुरिथारबाय नंमारगौ आइ बिखुनजो नोंखौ जोबोद समायना नुयो गांजेमा गोसोमनिख्रुइ नोंखौसो समायनासिन नुसिनो आङो आंनिख्रुइ सिख्लासिनसो जागोन नोङो दाबो हाबा जानो हानाय बैसो दंथ' नोंनियाव बिजामादै नोंबोदि आरो जाद बुंनो हामारखौहाय नै लादो टिफिना नंमारगौलै आइ बिखुनजो नोंसो बिदि बुंबायहाय नङाबालाय रावबो बाख्नायग्रा मानसियानो गैया गोसोम बन्दिदिसो आङो गावखौनो गाव साइजखौनो नुथाराहाय आङो बिजामादै गोसोम बन्दी बुरेरेसो नुना लायो आं गावखौनो नङालै आइ बिखुनजो नोंखौ समायनासो नुयो आङो ब्लेक बिउटि नोङो मा ब्लेक बिउटिहाय माने सोमजोरै नायनो मोजां इस्बा दे होमबा आइ बिखुनजो थादो आंनिया मोनफैनायाव एसे गोबाव जागोन दे जागोन दे थां मोजाङै थांबानो जाबाय औ दे बिजामादैया आंना दिनै बाख्नायसिना थांबायहाय बिदि बाख्नायबालाय गोसोफोरखौ मोजां मोनखांलायो बुरैबाबो बाख्नायजाबालाय मोजां मोनखागोन बयबो अननो ओंखारो बिजामादै नोंखौ दिनै आंनि थाखायनो नोङो बेफोरबायदि जानांगौ जाबाय आङो नोंनो गांजेमा गोसोम रानिखौ ब्रा ब्रायै हाबाखौनो हरनाङामोन बेसेरा दा गोबां खैना मोनगोन देनाय
माथो खर'आ दासिमबो गुसु जायाखै? औलै अनसुमा मानोबा लोमजाखो आं दिनै मुलि जाबालाय हामगौमोन दा मुलिखौबो मोनजायो ना मोनजाया? मिन्थिला बेनिखायनो जायाखै आङो बिदि समाव सोरबा सोरबि मुलि मोनजाया होनो माथो दे माथो खालामबावनो आरो उफाय गैया नङाबा खर'आव एसे दै लुना होनि दे औ खर'आवनो एसे दै लुना हो होमबाना एसे मोजां मोनगोन खोमा आरो लाल साहा फुदुंना होनि आं नोंनो एसे मोजां मोनगोन खोमा गुदुं गुदुं संख्रिनि लाल साहा लोंनो ना दे होमबालाय नोङो फुदुंनोबालाय फुदुंहैथां आंनि लोमजानायनि थाखाय नोंहाबो साननै मानि सुथि जाबाय खामानिया दा फैसाखौ दानगोनसो खोमा न' मोनथियालै दा नोंखौबो नागारना थांनो हायाना नों लोमजादों दा मोजाङानो जायाखै गाबोन हामबालाय गाबोन थांगोन दे आरो जुदि गाबोनबो हामाबा नोंना सानथाम मानि सुथि जागोन फैसाखौनो मोननाय नङा दे नोङो बेफोरखौ टेनसन लानाङा जेखिजाया नोंल'सो हामनांगौ आं आरो नोंखौ नागारना थांनोबो हायाना गियो रावबो गैया खाथिनि मानसिफोरजोंबो रावजोंबो मोजां जाथ'वाखैना जोङो जेनेबा खुला जाथ'वाखै बिदियाव नोंखौ बोरै नागारना थांनो दे हरखाबनो गोसा लोमजाना होबा सोर डक्टरनियाव लांगोन बेनिखायनो आं थाङाखै गिनानै नोङो ओंखामबो जायाखै दहाय एसे जादों आङो एसेल'सो जादों नोङो बिदियाव बोरै जानो ओंखामबो संनो जाबाय थेवब्लाबो सिगाङावनो नोंनो खर'आव दैखौ लुग्रोनोसै दे खर'आ एसे गुसु जाथों एकदम गुदुंथार जादों दे होमबालाय थां दैयालाय थां खर'आवनो दैखौ लुग्रो एसे गुसु मोननाय बायदि औ ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोनगौ मानि आं नोंनो साहा फुदुंना लाबोगोन औ हाय दे खर'आ सानाय मोन्दोंलै थिं थिं सागोनथ' नों मुलिबो मोनजायाखैना नङाबाथ' मुलि गरसे जाबानो हामगौमोन नोंनिया दा गिनायबो मोनोना दिनै जुदि हामाबा आं गाबोन डक्टरनाव सोंनो थांगोन दे बिदि अबस्थायाव मुलि जानो हायोना हाया ना गुबुन मुलिफोरसो दङ दे जागोन दे र' नों बेयावनो थाथ' दे नोङो सिखारनाङा नोंनियाथ' खर'आबो एसे एसे गिदिंबाय दंना औ एसे एसे गिदिंबाय दङ दे नों सिखारनाङा आं नोंनि थाखाय दै गुसु लायनि थां होमबालाय एसे मोजां मोनबाय बायो खोमा मा जाखोथाय मानो लोमजाखो गिनायसो मोनबाय आङो हामलाबो मैयाबो हरसेया मोजाङै उन्दुलाङाखै ओरैबायदि खर' सादों बिथिंजाय मुलिबो मोनजाया बिथिंजाय आंनि थाखाय अनसुमायाबो साननैमानि जाबाय खामानियाव थाङिया सानसेयाव 500 दानोबा थाङाबा हाजारसे मानि लस जागोन आरोबा गाबोन मा जाबाव हे भगबान इसोर गाबोन जेन आंना बेमारा हामो दे खस्थ' मोनबायलै जोबोद मुलिबो मोनजाया माबो मोनजाया